Đây là cái mày thấy chả bay chừng đã video làm khẳng này. Rồi dạ. Chụp rất là béo. Bên nó cái làm chăng ạ. Gì không? Xài con không bao giờ dùng hả? Không ăn mà bác khai được nữa. Mất khả năng. Ra đi vào đây. Hả? Ra đi nữa. Ra đi vào đây. Hai logoफोर दिनैबो दाख्लैनिखौ बार भिडिअनि आद्राखौ खालामदोंमोन ओमफ्राय जों दा खालामखांनानै जों दा मेथाइ जागासिनो नै लोगोफोर ओमफ्राय जों दा माबामोननि न'आव दंफैयो बे आंजों मोसाफानाया बिसिनि न'आव दंफैयो सुमफ्राम जानो नागिरदों आरो सासे हानगासिनो ओमफ्राय नों मा खालामदों ओमफ्राय बियो सेसा फिसानो होनो मैगं खादोंनो मैगं खायोबा जारि जारि खादोंनो ओमफ्राय आं नै मेथाइ जागासिनो सुमफ्रामा बेसेबां मोनखो 6टा देखायलाय बौदों देखायलाय नै सुमफ्रामखौ इसेबां बुरजा मोनबोबाय आं जेखौ हानो नागिरदों गोसोखांबाय आंखौ आंबो ओइनिखौ सावमा राम जाफैदो आंबो जा सुमफ्राम बिफां दंखायो बिसिनाव नै बिथिंबो दङ ओमफ्राय ओइथिंबो दङ ओमफ्राय बै न'नि उनथिंबो दङ ओमफ्राय नै बिथिंनि ओइथिंबो दङ नैबेयाव दङ मोनसे ओमफ्राय ओइथिंबो दङ ओइथिं ओइ न' गंसे सुमफ्राम होनजायोलै इसिनाव सुमफ्राम बिफां फुल बागान ओमफ्राय फुल बागान इसिनि न'आ साइज फुल बागान गोजायनो ओइ उनथिंबो फुल बागान दङ Mana जोंनि टिका फिसा जाबाथाय जोंनि टिका फिसाखौ खेफै दे नै साइज लामायनि माबा गोजा फुल खाखांबाय सेसानि आदारा हा औ दैया थांनायफ्रा नायब्रा बिथाङा ड्रेस गानस्लायखांबाय नै ड्रेस गानस्लायबाय नानिया मुझे भी दे दो पानी दे मुझे भी पानी दे tangkurut दासो मोनजादों नै गोसानै नायखांबाय बिबार लानायखौ बोखाबावबाय मालाय थुनायखौनो ओहो थाबथादोंसो माबादोंसो सिथाबदोंसो बिबार नों फुदुंगासिनो बा बियो दहाय दोनखांबाय होमबालाय दोननोसै नै नांगौबा खै लिटार बायदा रं नाङो रावबो नाङा जाबावगोन नै रावबो मा सोरबा नै जोंना आबरानिया संफ्राम जानो नागिरदों दहाय गाबखांबावबायसो नै जों सुमफ्राम जानो नागिरदों नांगौमोनलै सिखाजों हानो नांगौमोन दा सुमफ्रामा गिदिर नै बेसन जाया जानबा दं हाखानानै जानोसै आरो बैथिं मेरला दंबावो बिसिना बिबार बागाना बेबो साइसथार गागा चाहिए नोंथांमोनावबो सोरनावबा बिदि बिबार बागान बुरजा दंबा कमेन्टआव फोरमायहरदो जोंबो दंना गैया खोनासंसै आं गय जाबा नै बेबो साइसआ आरो ओइयाव फामे बिबारबो दं नै ओइ रिङाव बारथ'वाखै दाख्लैसो बारदोंमोन आयौ गलाब बिबारा नोंसिनि गार्डेनबो देखायजोब्बाय आं लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'बाय बाय बाय